भारतनि संविधाननि बिसिङाव 2/3 जे धारा दंमोन आपनो दाखि दाखि खायै ग्रेटर त्रिपुरालेण्ड साख्लायदि मदा बिनतुई त्रिपुरामता दिनै 30 तारिख सेप्टेम्बर फुंनि 6टानि सिबि सारिनि 6टा 12 घन्टानि एजेसि एरिया हिल एरिया जों बन खायै केन्द्र सरकारनि खुंजुआव दिनै खरां त्रिपुरामता पार्टीनि ngैया त्रिपुरामतानि बिसिंथै बुबाग्रानि बिसिंथै त्रिपुरासानि खरां केन्द्र सरकारनि थानि भारतनि माननीय प्रधानमंत्री भारतनि माननीय राष्ट्रपति त्रिपुरानि सरकारनि थानि जों बंग बिन खुंजुआव ग्रहण नायो जाहाथे तारातारि नांकुखा त्रिपुरासानि बागै हनै वानसुगै सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड उनानि उनथं हनै जों दिनै 12 घन्टा स्ट्राइक खायो नाइजी चबा तो कंटिन्यूअस प्रोसेस चबा जे कोनो इश्यू जे कोनो पार्टी नि मेन बेसिक डिमांड माने ता मैं बनो अचीवमेंट नहीं है सर एटे नहीं है सर अब कंटिन्यू तंगानो जों त्रिपुरामता बुबाग्रानि नेतृत्वे बिसिंनि सि चबा खालायखौ याबो गोबां म चबा खालायनो नांखाबा खायनाय तबे जों त्रिपुरासारक समायतांगा विशेष खाय सिग्रा बुरि बदल कोनो उपाय करे जों हयतो आरो थैनाय याखाबा सेपारेट ग्रेटर त्रिपुरालेण्ड सुरामनाय अजागाव दङ खाखायो चबा चलिते चलिते चिनबो एटेनिंनाय अचीवमेंट माने तब तो जों केन्द्र फिको सारा राज्योआवनो ताबो 26टा जागाव मुंबई दङ स्पेशली चिनरो हेजमारा खवाइनि पद्मबिल आश्रामबाड़ी चिंगरे चंद्र साधुपाड़ा विश्रामगंज मनु मिनियांगो नवागांव कमलपुरनि दुर्गा चमनी कोयला शहर बाय कमलपुरनि जे लामा और गेमदुम कांचनपुर पेसारथल गंडासरा सामनु पम्पी करबु गोबां जागाव जों दिनै 12 घन्टानि गोजान ग्रेटर त्रिपुरालेण्ड शांतिनि स्ट्राइक जेन्नारक माने आबो सीपीएम मानिया माने आबो कय बहाय कक फिरंग मंगरनाय सर सीपीएम तो कतालिया बंग गाबो त्रिपुरासानि जे कोनो हामक्राय जागाव आबो डाइरेक्ट इनडाइरेक्ट सीपीएम रो आमतिखेमां दिन पारुंका गाबो चिनि बरक त्रिपुरासारक गाबो ओ सीपीएम नि कंलो खाना नायलिया आबो बैकडेट नि थांगा जों बनो कन्डेम खालायो बरक सावो एता मो बनो मो बन नि कोनो अंग करे मीनिंग करे अरे बन तो सुप्रीम कोर्ट साकला दिया खुले बन कैसे बेने बन अब कैसे पार्ट ऑफ मूवमेंट पार्ट ऑफ एजिटेशन एनी पार्टी रीजनल इंटम नेशनल पार्टी इंटम बन खायो कतर समावेश खायो गण अवस्थान खायो हांगर स्ट्राइक खायो रिले अनशन खायो गोबां आंदोलननि बिथिंखैनो दाबि दावा सानै दङ आरो सीपीएम जेबाबे सामानि अब त्रिपुरासाराव बेलेखे खानांखा बुसकांगो सीपीएम नो तेबो जों त्रिपुरा एलाकाबो फरकसाखौनो जाहाथे गोचां अब जाहाथे चिनि बररक त्रिपुरासानो हामक्राय खाया त्रिपुरासानो देरनाय सीपीएम खाया दिखे जों दा प्रसाद खायतो